आंनि फिसाजो मधुस्मिता बर'आ देग्लायनि MBBS फाइनाल एग्जामिनेसनाव उथ्रिनो हाबाय। बियो जोबोद खस्थ' खालामनानै हार्ड स्ट्रागल खालामनानै फरायदोंमोन आरो बेबायदि फरायनायलाय MBBS फाइनाल आनजादाव मोजाङैनो मोजां उथ्रिनो हाबाय। आं आसा थियो बियो इयुनाव आरो मोजाङै फरायबावगोन आरो गावनि आसा थिनाय बायदियै दावगालांनो हागोन। बियो थांनाय 2021 मायथाइयाव नीटखौ क्रेक खालामदोंमोन आरो तेजपुर मेडिकेल कलेजाव MBBS नि थाखाय मुं थिसननो हादोंमोन आरो बेनि लेखायै देग्लाय 2022 मायथाइनि MBBS फाइनाल आनजादाव बियो मोजाङैनो उथ्रिसारनो हाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मधुस्मिता बर'। आंनि बाबानि नामा प्रदीप कुमार बर' आरो आंनि आइनि नामा सुशीला बर'। आं थांनाय MBBS फाइनाल एग्जाम बे मासाव जानाय एग्जामाव आं हार्डवर्क खालामनानै माबा जाबाय, साक्सेस जाबाय। 2021 बेचआव नीट पास खालामनानै आं 2021 बेचआव तेजपुर मेडिकेल कलेजाव आं एडमिशन लादोंमोन। दा 4 years आफ्टर 4.5 years दा फाइनाल MBBS एग्जामखौ होनानै दा आं फाइनाली पास जानानै मोनसे जानो हादों। बे आङो एफिनिटी कचिं सेन्टाराव कचिं लादोंमोन आरो हाई सेकेन्डारिखौ आं कृष्णकान्त खन्दिकय जुनियर कलेज पाठशालायाव फरायदोंमोन। बेयावनो आं फार्स्ट सोलोंनायखौ आं कलेजावनो सोलोंलांदोंमोन। ओमफ्राय बोसोरनै सोलोंनायनि उनाव आं कचिं लानानै ड्रप होनानै कचिं लानानै फरायनानै ओमफ्राय उनाव तेजपुर मेडिकेल कलेजाव एडमिशन लानायसै। My message for the next generation is that जिमान hard works बाबो जिमान obstacles फायबाबो even in our path obstacles फायबाबो we should try to pass। आं पास जानानै जों बिराद हेपि, आंनि फेमिलिया हेपि, मा बाबाया बिराद हेपि, आंबो बिराद हेपि, मोजां फिल खालामदों आरो आइ होप जे आंनि पास खालामनाया गासैबो जोंनि जायगानि मानसिनि थाखाय मोनसे प्राउड इभेन्ट। आंनि पेरेन्ट्सफोरा सिन्स चाइल्डहुड दिनैसिम बहुत खस्थ' खालामदों। उन्दैनिफ्रायनो क्लास 10 आं न'आवनो थानानै आं फरायदोंमोन। बेयाव बिराद खस्थ' जादों। ओमफ्राय आं बाहेरायाव थांनायावबो फाइनान्शियेलि इमोसनेलि बहुत सापर्ट खालामदों। इभेन इन माय हार्ड टाइम्स आंखौ बिराद सापर्ट खालामदोंमोन। बोसोरसे इन्टार्नशिप खालामखांनानै जों रुरेल खालामनानै एग्जामखौ होनांगोन। ओमफ्राय दा नीट PGआव पास खालामबा आङो सानदों, आं किसुमान माबा सानना दोनदों, आं किसुमान ब्रान्च सानना दोनदों। दा रेडिअल'जि लायनाय जायो ना अपसन गायनि लायनाय जायो बेखौ एकर्डिं टु टाइम लासिगोन। बाट आइ होप जे आं उनावबो फिउचारावबो आं हार्डवर्क खालामनानै आं नीट PGआव मोजां नम्बर लानानै आं पास खालामनानै मोजां ब्रान्च मोनसे लानो हायो।